हेलौ लोगोफोर ओरैबायदि गरम आं गरमखौ लाथाबनानैबाबो आं फैबाय आरोना लोगोफोर लामायाव बेरायगासिनो ओरैबायदि गरम बारबो गैया मुंबो गैया दा जायै लोङै बिन्दास ओंखारबोबाय नै आं सासे लोगोनाव थांनो नागिरदोंना बे मा होयो मा बुङो गरमनि थाखाय आं दा नै थांगासिनो ओरैबायदिखा नै सान्दुङा आयौ हाया गरमानो सहायनो हाया होमबाबो आं फैबाय नै र' स्रिथार गरम हैस माथो मानि थान्दा होगासिनो नामा नागा मा मावदों गिसिलै माथो बिदै गला जोब्बाय नै बिदै गला जोब्बाय माथो मा मावामोन आयौ आंनो हायाखै नै सयथिबो खुंथायालाय थैखागोनलै एफा गरमाव आयौ माबा होदोंसो जालाय लांला गस्ला खुबाबो खामथाबजोबलाय लांसिगोन नै सयथिबो ओरैबायदि जाखाबाय गरमानो बोरो मा एवदों आयो बिरि माबा गैया होननाया थगायलायबावखायो माथोलाय फाला फालथु बिमाबो हरदोरा ससे ओमफ्राय गय गैया फाग्लालै एफा गरमाव भिडिअ बानायनो होनना फैलायबाय आं नै गैया बारि एवग्राया नै लां एवाखैनो नै ओरै दखरसेल' एवदों नै आयै सयथिबो गैया गरम बोथोर ओरैबायदि फैलायदोंमोन आङो गैला र' जानोबो गरम बोथोरनि गरम बोथोराव एवलायनाय ने सयथिबो एफा गरम दासो बार बारदों नै थान्दा बाराबो गैगौ आरो ओइ गरम बोथोरनि खान्थाल फैदो सोर जायो फैदो गरम दिनाव खान्थाल खबर लागे खबर लागे गरम दिनाव खान्थाल खबर लागे खान्थाल खबर लागे खान्थाल गरम दिनाव खान्थाल